नांथाब नाजायै बेसेबांबा जुजिबोयै जोङो मोनसेनि उनाव मोनसे मोनबोदोंमोन। जेरैहाय गोदो फार्स्टनि समावहाय जों गैयै समावहाय हयथ' BSc सुक्ति जाबोदों, जों नुवाखै, नाथाय बेखौबो जोङो ओरैनो मोनाखैमोन। जोंनि हाजार हाजार बर'नि वीर जोहोलावफोरा गावसिनि नांथाब नाजायै गावसिनि आगोमा जिउखौ बावनानैबाबो BSc सुक्ति जाबोदों। बिनि उनावहाय फैयैहाय आरो बेजोंहाय जोङो थोजासे मोनैलाय बिनि उनावहाय जोंहा BSc सुक्ति जाबोदों। बे BSc सुक्तियाबो जोङो गोरलैयैनो जायाखैमोन। हाजार हाजार बर' जोहोलावफोरा गावनि आगोमा जिउखौ बावदों आरो सोरबा न'खरफोरा सिलिंखार जाबोनानैबाबो खस्थ' मस्थ'यैबाबो जोङो BTC सुक्तिखौ मोनदों। BTC सुक्ति मोनखांनायनि उनावबो जोङो बेखौहाय थोजासे साननानै लायाखै। मानो होनोब्ला जोंनि सिमाङानो दङमोन बर' हारिखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनाय आरो बड'लेण्ड रायजो सोरजिनाय। बिनि उनावहाय फैयैहाय जोङो जोंनिनो आंगो बिदा फंबाय NDFB जिखुनु पार्टियाव थाया मानो जोङो गावनि आगोमा जिउखौ बावनानैब्लाबो फैयै जोङो 2020आवहाय जोङो BTR सुक्ति मोनदों। जोङो बे सुक्तिनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर आरो जोंनि साफ्रोमबो बिदा फंबायफोर आरो जानो हागौमोन बै वीर जोहोलावफोरा गावसिनि आगोमा जिउखौ बायनानैहाय जे फैयै BTR सुक्तिजोंहाय जोंनि साननाय हनाय आरो जोंनि लुबैनाया जाफुंबाय होननानै सानदोंमोन। नाथाय जोङो फैयै नुबावबाय जे BTR सुक्तिनि गेजेरजोंबाबो जोंनि मुलुग दरबारावहाय जोंनि हारिखौ सिनायथि होनो आरो जोंनि बड'लेण्ड रायजो सोरजिनाया बेजोंबो जोङो फेलें नुदों। आरो फेलें नुनायनि मेन खारनानो जाहैबाय माखासे लिडारफोरा बिसिनि सालाखिजोंहाय जे सुक्ति खालामनानै जोंनि सिमांफोरखौ सोरखार खालामदों आरो हाजार हाजार बर' वीर जोहोलावफोरा आगोमा जिउखौ बावनानैहाय जे बिसिनि सिमांखौबो सोरखार खालामदों जों बेनिफ्राय नुनो मोनो। ओमफ्राय बिनिफ्रायहाय जोङो दानि जुगखौहाय नुखाबाय जोङो जेबायदि जोंना जुगा सोलिगासिनो दं। बे जुगा ओरैबायदि हाथियारजों नङा, बोलोजों नङा, बियो जाहैबाय पलिटिकेलि पावारसो जोंनो नांगौ। जायनि थाखायहाय जोङो सानै हयैहाय जोङो गासैखौबो हाथियारखौ ज्राब दोनथ'जोबनानै जोङो दिनैहाय बै जोंनि जे वीर जोहोलावजोफोरा जे गावनि आगोमा जिउखौ बावलांदोंमोन, हारिखौहाय मुलुग दरबाराव सिनायथि होनो आरो बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सिमांखौ, बे सिमांखौ जोङो नुनोब्ला माबोरै जानांगोन होननानै जोंनिनो गेजेरावहाय हारिनि जाय इन्टेलेक्चुवेलफोर जा दङ बिसोरो जेरैहाय हाइजेक खालामजानानै जोङो उल्था फारसेहाय जोङो थांबाय। बे जोङो दिंग्रायनानैहाय थांफिनबाय जे जोङो गुबुन मोनसे लामा लानांगोन। बे लामायानो जाहैबाय पलिटिकेल। जायनि थाखाय जोङो दिनैहाय बै BPF आरो UPPL नि सोलायै जोङो गुबुन पार्टी दानांगौ जादों। बे पार्टीयानो जाहैबाय APB। आं आसा खालामो जे जोंनि बे पार्टीया सानसे नङा सानसे जेरैबाबो जोंनि सिमां आरो जोंनि जे जोहोलावजोफोरनि जिउ बावनायखौहाय जोङो मालाबाबो ओरैनो थांगार होनाय नङा। बिनि थ्रुयैहाय जोङो एसेबाबो जों आगानसेबाबो बारायलांगोन होननानै आं आसा खालामो। बिनिखायनो आं जोबनायाव बेखौनो बुङो, जोंनि बे APB पार्टी दानायनि मेन खारनानो जाहैबाय जोंनि सिमांखौहाय जोङो मोगथां महर मोननो थाखाय आरो हारिनि जे वीर जोहोलावजोफोरा जे गावनि आगोमा जिउखौ बावदों, बै आगोमा जिउ बावनायफोरा जाहाथे जोङो ओरैनो फेलें थाङा। आरो गोबाङानो दंबावो, नोंसोरो नुखाबाय हयथ' बे गामियावहाय जे जोङो पुलिसनि बायदि खैसार खालामजानानैबाबो दाय गैयाबाबो दाय फोनांजानानै सोरनिबा न'खरा सिलिंखार जाबाय, सोरनिबा न'खरा फरायफुनायावबो सासे गियानि गथ'आबो नंखाय फाव फान्दाय जानानैबो बुथार जाबाय। नाथाय दिनैसिमबो जोंनि सिमाङा मोनसेबो जायाखै, जाहाथे जोंनि बै सिमांफोरा फेलें थाङा। बिनि थाखायनो जोङो बेफोरबायदि पार्टीखौ दानांगौ जानानै फैदों। मानो होननानै बुङोब्ला दानि गभर्नमेन्ट एबा 17 इयार्सआवहाय थांनाय BPF गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय जेबो भेलुएबल सापर्ट खालामगोन। रेजुलेसनाव आरो जे गामियाव मोनसे रेजुलेसन था होमबा नैबे फाइलावहाय दा बेवहाय लिरना लानांगौ जों APB खौनो एबार जोङो सापर्ट खालामगोन। आरो जोङो बेवहाय जोंनि गामियावहाय ना UPPL ना BPF ना कांग्रेस ना BJP जों रावखौबो हाबला, जों APB खौनो सापर्ट खालामगोन। बेबादि लिरनानैसो लानो हानाय क्षमता थानांसिगौ जोंनाव।
मानो होनोब्ला बैसोरनि सिन्ताधाराखौ जों मिथिजोबखानाय मा मावदों मा मावाखै नोंथांमोननो फोरमायबावनांगौ बाथ्रा आं गैखाला दा बे हिसाबै दा आं बुंगोन नोंथांमोना मिथिखायो दा बे हिसाबैहाय जों बैबायदिसो रेजुलेसन लिरना लानांसिगौ दा पावारा जाहैबाय इयुथनाव आरो आइजोनावहाय दाथ' बाव फ्रायानो इयुथनिखौनो बांसिन नुदों आं इयुथनि पावारा बिराद स्ट्रं जायो दानि समावहाय आं इयुथनि पावारखौ माबोरै होनदों होनबा आं एग्जाम्पल होनो नोंथांमोननि सिगाङावहाय इयुथफोरनो आरो आइजोनो दा जोङो बांसिनानो गार्जेनफोरनाव बै समाव जोंनि समावहाय जों जेब्ला फार्स्ट भट होजेनो होनब्ला जों सोङोमोन आफा भटखौ बहा होनो आफानाव सोङोमोन आं दा गार्जेनफ्रा सोङो बाबा बहा होनांगौ होननानैहाय दा इयुथनि पावारखौ आरो आइजोफोरनावबो सोङो जोंनि गार्जेनफ्रा आरोखि जोंहा बहा होनांगौ होननानै ओंखायनो आइजोफोरनि पावारा बिराद आं नुनायाव आरोखि आंनि नलेजाव आरो दा ओंखायनो जोंनि इयुथ आरो आइजोफ्रा पुरा स्ट्रं जानांगौ आरो जोंनि आइजोबो आरो इयुथफ्रा स्ट्रं जायोबानो खुनु जोंनि जे सोबख'नाय गादबनाय आरो खामोनथानि थाखाय नांबोनाय बर' जाथिया अकल एनडिएफबिआल' नाङाखै नोंथांमोनाबो नांगौ नोंथांमोनाबो गासिबो रायजो राजाफ्रानो दा बैसोर रायजो राजाफ्राबो थिग थानांगोन जों आफादनि एनडिएफबिफ्राल' थिग थानानैहाय जोंनि राजखान्थिनि दोलोनि मानसिफ्राल' थिग थानानै जानाय नङा जोङो जुदि बिथांमोनखौहाय बिथांमोननि बेबायदि नासयनायफोरखौ जुदि होबथानोब्ला जों गासिबो एकथा जाजोबनांगोन दा बे हिसाबैहाय आं नोंथांमोनखौ खावलायो आरो जोंहा सार दं सारा मोजां बिबुंथि होगोन बेनि थाखायनो आङो गोलाव बाथ्राखौ बुंनांगौ गोबां बाथ्रा दंमोन फैगोन समाव जों सावरायगोन मानो होनबा समनि आंखाल बयहाबो गोबाव टाइम जायोबा अधर्जबो जायो बेनि थाखायनो आं गोलाव बाथ्राखौ बुंला फैबाय थानाय समफ्राव जों बेबायदि सम मोनबावगोन होननानै आसा खालामबाय आरो जोंनि फैनो गियो नोंथांमोनहा गिनांला गभर्नमेन्टआ गैला बड' कन्ट्राक्ट जानोसै दा बेवहायहाय जों बेहाय दानजागोन नामाखौ दागिसो दाननो हाला मिथिबाय दानला बिसोरो बावथारलानो 15 तारिखआवनो जागोन नामा आगस्टनि 15 तारिखआवनो बड' कन्ट्राक्ट जानोसै बिसोर दाननो हाला बयबो फैदो जोंनि बिबिआव जगदान होदो देरहाहोदो जों जानजिखादो आरो बयबो जाहाथे जों फैगोन इलेक्सनाव जों रेडि जानानै साखाफारायै बयबो जोंनि इपिपिखौ देरहाहोनो हायो रन्जन दैमारि सार सान्ति शक्तिनि उनावबो दासिम जेलाव थानायखौ जों नुनो मोनदों जे कुनु वर्ल्डआव कुनु विश्वआव माब्लाबाबो जों हिस्ट्रियाव नुफेराखै सान्ति शक्ति जानायनि उनाव जेलाव थाफिननाय दिनै गोबां केडारफोर दासिमबो जेलाव दङ आरो गोबां जे जोंनि दावहारुफ्रा जायफ्रा एनडिएफबिफोर 34 इयार्स दावहा नांदोंमोन जों बयबो मिथिगौ मानि थाखाय दावहा नाङामोन जोंनि बे हानि अधिकारनि थाखाय हानि मोनथायखौ मोननो थाखाय जोंनि माखासे फान्डामेन्टेल राइट्स जे जोंहा दङमोन बेखौ मोननो थाखाय जोंनि हारिनि माखासे समस्याखौ समाधान खालामनो थाखाय नाथाय सान्ति शक्ति खालामखांनायनि उनावबो जोङो बे अधिकारखौ मोनाखै नाथाय जोङो नुनो मोनदों जे गोबां जोंहा बर'फोरहा मोनसे समस्या जातिनि समस्या हानि समस्या जे समस्याफ्राव इउपिपिएल गभर्नमेन्ट हिसाबै समाधान खालामनांगौमोन जोंनि अलखदाव गसंनानै बाथ्राफोर बुंनांगौमोन जोंनि खैफोदाव खोथाफोर बुंनांगौमोन जोंनि बिपद आफदफ्राव बिसोरो मोजां खामानि मावनांगौमोन जों बे खामानि मावनायफोरखौ दिनैसिम जों नुवाखै दिनै बे मावै खामानिफोरखौ जोङो दिनै मावफुंनो थाखाय दिनै बे अल्टारनेटिभ पार्टियाव बड'लेण्डखौ दानो बाध्य जादों दिनै नोंथांमोना नुदोंना बयबो रायजो राजा नुदों खोनादों ससियेल मिडियायाव गोबां जोंनि बर' जायफ्रा फरेस्ट एरियायाव बा मायबा भिजिआराव रायजो जाबोनाय 100 बोसोर सोरबा 150 बोसोर बे एरियाफ्राव दिनै उच्चेद माने होखारबाय थानायखौसो जों नुबाय थादों नोंथांमोना नुदों बावैसोनि सिगां जे पर्बत जरा होननाय जायगायाव फाग्लि जरा होननाय जायगायाव बे जायगायाव जों खोनानो मोनदों भारत स्वाधीनता जानायनि उनाव बे जायगानि मानसिफ्रा भट होदोंमोन होननानै जों जे बिथांमोननि रिपर्टनिफ्राय जों मिथिदों नाथाय बेवहाय ओरैबायदि खालामबाय मालाबानो जे दानि थाखानाय गभर्नमेन्ट बिजेपि इउपिपिएल जि गभर्नमेन्ट बिथांमोना मालाबानो एपिडिसिएल बा आदानिनो हाखौसो फानखोमानायखौ जों नुनो मोनदों बे जायगानि मानसिफ्रा जायफ्रा सानसे हाजिरा मावाब्लानो न'आव जानाय गैया
जायफ्रा गारि सानसे सालायाब्लानो न'आव जानाय गैया दिनै बेफोरखौ बाद होनानै बिथांमोना लामा जथेनो बाध्य जादों गावनि हाखौ रैखाथि खालामनो गावनि न'खरखौ बासायनो गावनि बागान बागिसाखौ बासायनो गावनि गामिखौ बासायनो दिनै बयबो गावनि खामानिफोरखौ नागारनानै लामायाव ओंखारनानै आन्दोलन खालामनो गोनां जादों दिनै बेफोरखौ सोर खालामदों प्रमद बर' बिथांनि बे गावनि जे हारिनि हाफोरखौ सोरदै फानखोमानायखौ दिनै बेखौ जों प्रमान मोनदों आरो बे ओनसोलाव जों एपिबिआ अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ 2 दानानो जायाखैमोन बे टाइमाव जोंनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि मेडामा इन्डियायाव गैयामोन फरेन कान्ट्रियाव मिटिंआव थांदोंमोन मेडाम फैनायनि उनाव जोङो बे ओनसोलाव थांदों मिटिं खालामदों एपिबिनि जानानै गावग्रानिफ्राय लानानै उन्दैसिम गाबनानै खावलायनायखौ जों नुनो मोनदों बे मिटिंआव आरो जोङो बिथांमोनजों रायलायदों बिथांमोनजों सावरायदों बिथांमोननिफ्राय जों रिपर्टफोरखौ लादों जोङो सानदोंमोन जे जोंनि एबसुआ जाथिनि मोनसे आफाद जोंनि जाथिनि अलखदाव बिथांमोना गसंगोन जोंनि खैफोदाव बिथांमोना खामानि मावगोन गसंगोन खोथाफोर बुंगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय जायफ्रा लिडार जानानै बे आन्दोलनखौ दैदेनदों बिथांमोनखौ अफिसाव लेंहरनानै रायनाय हुमखिनायखौसो जोङो रिपर्टखौ मोनदों आरो जोङो बिनिफ्राय फैनानै लोगो लोगो जोङो मेम'रेन्डाम खालामनानै साबमिट खालामनाय जादों जोंनि अब्ला 2 दानानो जायाखैमोन अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ लोगो लोगो बे उच्चेद खालामनाया बन्द जादों बेनिखायनो बे उन्दै बैसोआव अल्टारनेटिभ पार्टीया हारिनि अलखदाव गसंनानै खामानि मावदों हारिनि खैफोदाव जोङो खोथाफोर बुंदों जोंनि हानि रैखाथिखौ जोङो लाबोफिननो थाखाय जोंनि डेम'क्रेटिक राइट जे फान्डामेन्टेल राइट्सखौ जोङो लाबोनो थाखाय जोंनि अधिकारखौ जोङो हासिल खालामनो थाखाय दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दानो बाध्य जादों दिनै गोबां एक्स एनडिपिफ्रा दिनै गावसिनि मोननांगौखौ दिनै मोनाखै रिहाबिलिटेसन दिनै मोनाखै गोबांनि नामा थालांदों दिनै जोंहा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डहा बा मोनफ्रोमबो राजनितिकहा माखासे पार्टी दानायनि बा कमिटि खालामनायनि स्ट्राक्चारफोर थायो दिनै जोङो बे 2 मासाव जोङो 10टा डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाखांबाय अल बिटिआरआव दाखांनायनि उनाव ब्लक कमिटि जों दाखांबाय प्राइमारि कमिटिबो जों दाजोबबाय दिनै बे कुचुगावआवल' 6टासिम दंबावसै बेखौबो जों गोख्रैनो दाजोबगोन बिनि उनाव जोङो बुथ कमिटि दागोन बेनिखायनो दिनै नोंथांमोननि बे ओनसोलाव जे नर्थ गंगिया प्राइमारि बेखौ दिनैहाय जोङो दाफुंनानै लागोन आरो जायफ्रा बे कमिटियाव थागोन बिथांमोनखौ आङो खावलायगोन नोंथांमोना गोसो गोथारै मोजां सिन्थाधारायै जाहाथे बे कमिटिखौ जोथोन लागोन आरो मोजाङै खामानि मावलांगोन आं आसा खालामदों मानो जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्टनि आन्दाराव 9 समस्ति जोंहा दङ कुचुगाव सराइबिल जमदुवार श्रीरामपुर आरो गुमा दा प्रेजेन्टआव जोङो जे रोखोम जों मिटिं खालामबाय थादों रायजो राजानि जे अनसायनाय रायजो राजानि जे हामलायनाय बा जोंखौ बरायनाय बेखौ नायोब्ला मोनबायावबो देरहानाय